आंनि हिन्जावा मोजाङै मोजां सप्ता खेबसेनि गेजेराव फैफिनदों नांथारगौ आंनो आंनि हिन्जावा मोजाङै मोजां फैफिनदों आं आखाइ खबजबनानै बेखौ आर'ज गाबहरो आं हिन्जावखौ रायाबो बुवाबो फैथों आंजों संसार जाफैदों आंनो नांगौ हिन्जावखौ। फिन गसाइगावआव फिसाय थाखानाय आइजोआ फिसाय आरो गथ' सानैखौ नागारनानै बहाबा गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बारजाबिल गामिनि थागिबि सुरजित बसुमतारिनि बिसि लिलि बसुमतारिया बहाबा खारनानै दं। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सुरजित बसुमतारिया सानै फिसाजोबो दंमोन। सासेया HS फार्स्ट इयाराव फरायनाय आरो गुबुन सासेया गुदि फरायसालियाव फरायनाय। सुरजित बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिसि लिलि बसुमतारिया फिसा सानैखौ गारनानै 19 जानुवारि फुंनि 8 रिंगायावनो गावनि माखासे फोरमान बिलाइ जेरैबायदि भटार कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड आरो जि जोमजों लोगोसे 8,000 रां लानानै थांदों। दाय लिलि बसुमतारिया बबेयाव दं बेनि जेबो थंखौ खौरां मोननाय जायाखै। सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला गाहायाव होनाय जामबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। जामबुं नाम्बार 7717697587। गिरिफोरनिसिम खुलुमनाय थाहरबाय जासिहरनाय जाबाय। आं गसाइगाव बारजाबिलिनि आंनि मुङा सुरजित बसुमतारि। आंनि हिन्जावा मैया फुंनि 8थानिफ्रायनो गोमानानै दं। दा बहा थांदों आं जेबो मिथिया। नांगौखिनि गावनि भटार कार्ड, आइ कार्ड, बेंक कापि, थाखा फैसा बेखौबो लाना थांदों। दासिमबो खबर गैया। दा बहा दं आं जेबो मिथिया। खबर होननायखौनो दासिमबो हराखै बियो। आं खावलायहरो रादाबगिरिफोरनिसिम आंनि हिन्जावा मोजाङै मोजां सप्ता खेबसेनि गेजेराव फैफिनदों। आंहा एसे सन्देह दं। फन रायलायोमोन बियो सम सम। आं सोंबा सोरजों रायलायनो होननानै सोंबा बुङो बियो मानसिफोरजों रायलायो होनना बुङो। मानो नांगौ होनना बुङो। खनले सोंबाबो बिदिल' बुङो। बिदिनो गोबाव सम सोंबाय थाबाय आङो सोरजों रायलायो नोंलाय होननानै। नै मैया फुंनि 8थानिफ्राय न'निफ्राय गोमानानै दं बियो। नोंहा साबेसे गथ'? आंहा सानै गथ' दङ। सासेया क्लास 1आव फरायो, सासेया फार्स्ट इयार होयो। फार्स्ट इयाराव फरायो। नांथारगौ आंनो आंनि हिन्जावा मोजाङै मोजां फैफिनदों आं आखाइ खबजबनानै बेखौ आर'ज गाबहरो आं हिन्जावखौ रायाबो बुवाबो फैथों आंजों संसार जाफैदों आंनो नांगौ हिन्जावखौ। ओरैनो न'खराव माबाफोर दावराव जादोंमोन नामा? जेबो जायाखै खालि आं बेखौल' सोंनाय जादों नों सोरजों फन रायलायो मायो। बेयावल' एसे दुखु मोननानै बियो आंखौ मा सानखो बेबा बेयावनो गावनो हारसिं थांदों। खबर गैया दबर गैया। न'नि मानसिबो रावबो खबर होलाङाखै। थानायाव एफआइआर होबाय नामा? होआखै, होनाय जायाखै दाबो। आंनि हिन्जावनि नामा लिलि। सोरबाफोर नुसनबायोबा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयाव कल खालामबानो जाबाय 7717697587। आं बिनिसिम खावलायहरनाय थाबाय आंनि हिन्जावा मोजाङै मोजां न'आव फैफिनदों आंजों संसार जाफैनांगौ फैफिनदो लिलि। बै न'आव फैनानै आंनि फंबायजों संसार जाफैफिननांगौ नोंहा फिसानि सायाव अननाय गैया नामा? सानै मानि फिसा दङ नोंहा। गोख्रै न'आव फैफिन नोङो। अबाव दङ नोङो? आंनि फंबायखौ आलाय सिलाय खालामसै नामा नोंलाय? फिसाफोरखौ साननाय गैया नामा नोङो? फैदो आगै लिलि न'आव फैफिनदो। आं बे गामिनि गावबुरा हिसाबै आं बिथांजोंनो हेफाजाब दं। आरो बिदि जानो मोना। संसार जाफुनाय मानसि थाबैनो फैफिननांगौ। आं बे जिनिसखौ आं सेस्था खालामो आरो। दा खौरां नायगिरि रायजो राजानिसिम मा खावलायहरगोन? रायजो राजानिसिम आं खावलायहरो जाहाथे जेरावखि नुवा बे हिन्जावखौ हमनानै दोन बा थाफानानै बे हिन्जावनि थाखाय आंबो गोख्रों थांखि लानानै दं। आरो जेरावखि मोना बे हिन्जावखौ हमनानै दोननांगौ। बेनिफ्राय नैबे कन्टाक्ट नाम्बारजों बे जिनिसखौ जोंनिसिम खावलायहरनांगौ। दा बिनि सायाव जोङो फंनैसो बा सोंनाय फिननाय जागोन। सोंनाय फिननायखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन। बेनिफ्राय उनाव जोंनि समाजा बा रायजोआ मा डिसिसन लायो जों बेखौ रायलायनाय जागोन। आंनो फैफिननायखौ नांगौ। रायजो जाफुनाय हिन्जाव गले गले आं खावलायो थाबैनो बे हिन्जावा फैफिननांगौ।
39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।